खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सेसाफानि आनसलिक माइनाव फोरबोआ सानबानि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सेसाफानि बर' बाजाराव खुंगा 53थि बोसोरसालिया सेसाफानि आनसलिक माइनाव फोरबोआ सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। थांनाय 2 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै मैया 10 अक्ट'बरसिम सोलिदोंमोन सेसाफानि बर' बाजाराव खुंगा 53थि बोसोरसालिया सेसाफानि आनसलिक माइनाव फोरबोआ। सेसाफानि आनसलिक माइनाव फोरबोआव बाथौ धोरोम आरो ब्रह्म धोरोम मोननै धोरोमनि नेमखान्थि बायदि फुजाखौ होनाय जायो। जागायनानै जोबजासिम खेराइ मोसानाय आयदाखौ लानाय जायो। लोगोसे मोसानाय, मेथाइ रोजाबनाय आरो गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय बायदियै जानानै थाङो। मैयानि जोबथा हारिमु मोनाबिलियाव हारिमु मोनाबिलिखौ बेखेवनानै होयो बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर दैमासा मेन्देला ब्रह्म बिथाङा। लोगोसे मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैदों इलिसा बर', देरहासार नार्जारी, समरजित बर' बिथांमोनहा। हाबाफारियाव बाहागो लानानै फावखुंगुर फेस्ला मेन्देला ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथांमोनहा मिथिना लादो। थारैनो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। बर' बाजार सेसाफानि तामुलपुरनि सिङाव थानाय नैबे गामियाव खोनानो मोनदों बिथांमोना दिनै फालियै 53 बोसोर जाबाय, 53थि। दा बेवहाय बिथांमोना बुंदों गासै 50 गामिया बे फोरबोखौ फालियो। दिनै आं फैनानै मोनसे गोदान बाथ्राखौ खोनाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जाय फुजाखौ जों गुबुन गुबुन जायगायाव लोखि फुजा होननानै मिथियो, बिथांमोना बे फुजाखौ माइनाव फोरबो होननानै फालिदों। दा बेखायनो आं बर' हिसाबै, आं सासे गावनो बर' हिसाबै ओरैबायदि गोरोबफ्लेनाय बायदि मोनदों। मानो होनबा लोखि होननानै बुङोब्ला बेयो जोंनि बर'नि मुं बायदि मोना। बे लोखियानो जाहैबाय माइनाव। बेनो लोखियानो माइनाव, माइनावानो लोखि। अब्लाबो जों बर' हिसाबै माइनावखौ जों गोरोबफ्लेनाय मोनदों। बेखायनो जायफोरखौ जों हिन्दुफ्रा माइनावखौ लोखि होननानै फालियो, जों बर'आ माइनाव होनना फालिनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बेवहाय बिथां बिजय बसुमतारीनि मुङाव बिथांमोना मोनाबिलि हारिमुनिखौ लादोंमोन। दिनै जानो हागौ बिथां बिजय बसुमतारीया बे ओनसोलनि सासे समाज सिबियारि, समाजनि मोजां खामानि मावनाय, जायनि जाहोनाव दिनैनि एसेबां मोजां हाबाफारियाव बिथांनि मुङा लिरजादों। दा बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो बे बर' बाजारनि सिङाव थानाय रायजोफोरा बिजय बसुमतारीनि बायदि मुंफ्रा बेफोरबायदि हाबाफारियाव लिरजाथों। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय, एसे सिगाङावसो बोथोरा जोबोद मोजांमोन, नाथाय नै दा बोथोरा एसे गाज्रि जाना होदों। अब्लाबो मानसिया जोबोद ग्रोम ग्रोम जादों आरो बोथोरा गाज्रिब्लाबो मानसिफोरा फैबाय दङ आरो फैबाय थागोन। बेनिफ्राय मोनसे बाथ्राया जाहैबाय, गोबां फुजा मेलाफोराव आं बेरायो। दा नैबे बर' बाजारनि जि फुजा मेला, बेयाव फैनानै जोबोद डिसिप्लिन नुदों, जोबोद डिसिप्लिन जादों। बेनिफ्राय दखाननि जिखिनि दखाननि बहायनाय सिटुएसन बेबो मोजां जादों। आं बेखौ नुनानै जोबोद मोजां मोनफैदों। नैबे फुजानि बे बाथ्राखौ जेरावबो बुंबोनाय जायो। जों दिनै जोंनि मुसलपुर जिल्लानि सिङाव जोंहा मोनसे एग्जाम एकाडेमि थायो। दिनै बेयाव हाफ इयारलि जाबाय दङ। दा नैबे तामुलपुरनि सिङावसो हाफ इयारलि जादोंना जायाखै मिथिया। दा खोथाया जाहैबाय, जों फोरबोनि नामावनो माब्ला आनजाद जायो, मा आनजाद जाबाय दं, जों बेफोरखौ सानफ्लाङा। दा दिनै लाइमोनफोरखौ आं खावलायगोन, जोङो बेफोरबायदि मेलायाव नायनायनिबो गोनांथिबो दङ। मानो होनबा बेयो जाबाय मोनसे धोरोमारि फोरबो। बे फोरबोनि गेजेरजों बेखौ मानो फालिनाय जायो, बेखौ फालिनायाव मानसिया बेसेबां महत्व दङ, आध्यात्मिक मा गियान मोनो, बेफोरखौ जोङो नांगौ। दा बेखायनो जोङो मन्दिराव साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा हाबनाया गोनांथि दङ। जों मोदायखौ खर' गंग्लायनो खुलुमनो हानाय माने जों गावनि गोसो सोलेर भगबाननो बा गसायनो जों बावनो हानाय। दा बेखायनो जाय मानसिया गसाइखौ खर' गंग्लायनानै खुलुमनो हाया, बिनि गोसोआव अहंखार दङ। आरो बे जाय अहंखार, बे मानसिया माब्लाबाबो जिउआव साक्सेस जानो हाया। दा बेखायनो आं खावलायगोन, बेफोरबायदि फोरबोआव फैयोब्ला साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरा खनसेब्लाबो मन्दिराव खर' गंग्लायनानै थाङो। गोजोननाय